आंसोलाय दाब्लि बाहेराव ओंखारबोलाय माथो दाब्लिसोलाय औ आयु लोगो दिनैसो मा खौरां लाना फैखो जेबो नङा फाग्लि हाय फाग्लि आं सिया लाना फैदों औ दे जिराय ओइ फाग्लि मेट्रिक परिखायाथ' खाथि सफैथारबाय फरायनायफोरा माबायदि र'हाय फाग्लि नोंहाबा मेट्रिक परिखानि दावराव जागासिनो आंहाबा बयफ्रेन्डनो गारां गारां जागासिनो फाग्लिया बिनियाबाथाय बिदिनोसै खालि बयफ्रेन्डनो दावराव औ माबा बाल देलाय फाग्लि नोंनि बयफ्रेन्डनि फट'खौ नायनि र' बिदिबालाय नै आयु बेलाय माथो फैसासो बोरै लोगो मोना फाग्लि आंखौ कमेडि भिडिअ बानायनो नुदोंमोनहाय बेयावनो लोगो मोनदों नोंगौ नामा लोगो फाग्लि जोंहा बेरायनो थांनोसै थौहाय फाग्लि सोरबाफोर बयजोंबो लोगो मोनो खोना थौ र' आं फालि लायनि दे होमबालाय सान्दुङाबो गोसाथार ओइ नुहुरनाय न'आवनो ज'नोसै थौ लोगो थौ होमबालाय लोगो रावबो सिख्लाफोर गोसोथोनाय गैलालै नोंलै सुखे लिंमारखो औलै सुखे रावबो गैया थौ ओइखिजा बेरायनो थांसै सोरबा सिख्लाफोर लागारनो सिख्लाफोरजों माथो थौ खाथियाव ओइ जारो मा खालामदों जोंलाय आयु औ फाग्लिफोर नोंसोरलाय माथो खालामदों जोंहा बेरायबाय नोंसोरलाय मानो नांगौ र'हाय फाग्लिफोर खाब्रां थाङा जोंहाबो रावबो गैखाया तेफ्राफोरानोसो बारखौ दौला सनाफोर हायोला आयु सना नङालगौ खाथियाव फैलाय बे खावलाया जा मोजांखा गोजान नोंना खाथि लोगोफोरा अबेनिफ्राय फैयो थौदो लोगो थांनोसै थौ लोगो दाब्ले न'आव दोङो ना सोरमोनलाय आंसोलाय दाब्लि बाहेराव ओंखारबोलाय माथो दाब्लिसोलाय औ आयु लोगो दिनैसो मा खौरां लाना फैखो जेबो नङा फाग्लि हाय फाग्लि आं सिया लाना फैदों औ दे जिराय ओइ फाग्लि मेट्रिक परिखायाथ' खाथि सफैथारबाय फरायनायफोरा माबायदि र'हाय फाग्लि नोंहाबा मेट्रिक परिखानि दावराव जागासिनो आंहाबा बयफ्रेन्डनो गारां गारां जागासिनो फाग्लिया बिनियाबाथाय बिदिनोसै खालि बयफ्रेन्डनो दावराव औ माबा बाल देलाय फाग्लि नोंनि बयफ्रेन्डनि फट'खौ नायनि र' बिदिबालाय नै आयु बेलाय माथो फैसासो बोरै लोगो मोना फाग्लि आंखौ कमेडि भिडिअ बानायनो नुदोंमोनहाय बेयावनो लोगो मोनदों नोंगौ नामा लोगो फाग्लि जोंहा बेरायनो थांनोसै थौहाय फाग्लि सोरबाफोर बयजोंबो लोगो मोनो खोना थौ र' आं फालि लायनि दे होमबालाय
सान्दुङाबो गोसाथार ओइ नुहुरनाय न'आवनो जों सिथाव लोगो समबालाय लोगो रावबो सिख्लाफोर गोसोथोनाय गैलालै ओंलै सुखे नोंमारखो औलै सुखे रावबो गैया थु ओइसा बेरायनोसै सोरबा सिख्लाफोर लागारमोन Oh no! Ay suke ओइ नै सुखे सिख्लाफोरजों माथो थ' खाथियाव Ê, dạ đâu mà nó còn đi chứ là Ayu Hàn thật là Ô, Fagli vừa cái mặt khá lần đồ Ô, tôi là đây là cái mặt mang đồ Rồi phải Fagli vừa khabrang Ngangan chứ nó đâu cũng được kìa Tiap berapa sự Và cô đưa là vừa Ayu là Ayu, sao là nó ăn gớm Khát chưa biết lại Ê, không lẽ ra một dân khả Ai à Kia ra này nó khát đi Oh no! Oh no! Thôi đây là gần, thôi xì.